लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर दिनैनि टपिकआ मा टपिक जानो थांगासिनो दं। जोंहा मैया मोनाबिलि समाव बड'लेण्ड बुब्लियाव मोनसे निउस नुनो मोन्दों आरो लोगोफोर गासै नायगिरि बिथांमोना नुखादों जानो हागौ। जोंहा क'क्राझार जिल्लायाव बा क'क्राझाराव माने BNES माने मोनसे माने गाइडलाइन माने फोसावदों आरोना लोगोफोर। BNES दै सालायना बारा गिदिर नङा BNES माने फोसावदों होनना बुंदों आरो लोगोसे बेयाव माने ओरैबायदि जोंहा BNES खौ दा हमनानै ला जोंहा जेनेबा हाग्रामा सारा जेनेबा आसाम सरकारा बे BNES खौ जेनेबा BTC एरियायाव जेनेबा क'क्राझाराव माने बे बुस्थु माने लन्च खालामबाय जेनेबा दै जेनेबा दिनैबो स्टार्ट जासिगोन आरो नङा होमबा लोगोफोर। बेयाव जोंहा थांनो थाङोब्ला मा मा खहा जालाङो जामाने दा एसे भाबिनो गोनां आरो दै लोगोफोर। आं बेखौनो बुंगोन कि हमनानै ला थांनाय मैया दाखालि बावै जोंना इउनियन आबसु बा इउनियन स्टुडेन्टफ्रा NOC नि बिखय NOC खौ माने पास खालामनायखौ माने होबथानो थाखाय माने जोंहा हमना ला सेक्रेटारि गेटखौ बारलांनानै मोननै गेटखौ बारलांनानै बेयाव माने एसे लुथु पुथु जिखुनु माने बायला जिला खालामनांगोन होननानै माने दा गोख्रोङै माने जोंहा हाग्रामा सारा ओरैबायदि माने गिदिर माने बिग आपडेट लाना फैदों जेनेबा BNES खौ माने ओरैबायदि खालामदों। लोगोसेयै आं बेखौनो बुंनो सानो दै BNES खौ थांनाय गाव माने सारखार सालायनाय समाव BNES खालामाखैमोनथाय बेखौसो बुंनो थांगोन आरो। लोगोसेयै नैबे दा जोंहा प्रमद बर' सार थानायावबोथ' BNES गैयामोन। लोगोसे नै दासो BNES मोजां गोदान माने बिग आपडेट माने होनाय जादों आरो लोगोफोर। बेखौ आं दा सावरायगोन माने जोंहा इयाव मा मा खहा जाना थांगोन होनना बुङोब्ला खिन्थु BNES खौ जोंनो नांगौ मोनसे माने स्टेट जानानै बा मोनसे माने डेभलप जायगा जानानै हमना ला जोंहा BTC एरियायाव माने BNES थानायाबोथ' बिराद मोजां बाथ्रा। लोगोसे जोंहा बेखौनो बुंनो सानोखि जोंना दा सोलिबाय थानाय जेनेबा हमना ला NOC खौ बा 6टा जनबस्तिनो ST होनायाव माने बेनि सिगाङावनो माने दाखालि बावै एसे माने गुनु गाजां माने सेक्रेटारि अफिसाव एबा माने एसेम्ब्लियाव माने एसे बायला जिला जानायखौ नुनानै माने बिग आपडेट माने BNES खौ माने दाब्रबनायखौ माने एसे आं बारा साबजानो मोनदियासै। लोगोसे माने बे बुस्थुआ माने जोंना ओरैबायदि खामानि दंबोयोमोन माने जोंहा दा NOC खौ माने हरनानै होयोब्ला बा जों हबाव राजा लामा होगोन नङा होमबा लोगोफोर। बेयावबो माने गासैबो माने राजा लामा होनायखौबो जेनेबा होबथाना होयोब्ला जेनेबा हमनानै ला बेयाव माने 163 माने गाइडलाइनखौ माने बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय माने फोरमायना होदों। माने बेफोर बुस्थुआ माने बै बुस्थुआ माने खामानिया जोंना जोबखांनायावसो जानांगौमोन आरो दै। जेरै हमना ला NOC खौ जेनेबा 6टा जनबस्तिनो माने जोङो ST होनायखौ होबथानानै जोबखांनायनि उनावसो माने बे NOC खौ माने खालामजागौमोन आरो। ओरैनो माने टेम्पारलि माने जेनेबा सेक्रेटारि अफिसनि थांनायनि माने मेन गेटआव माने ओरैबायदि माने मोननै माने औवानि देम बानायनानै माने बेखौ माने ओरैनो एकदम माने टेम्पारलियै माने एकदम अरिजिनेल गेट गैयाबा माने नोंथांमोनाबो माने डिपार्टमेन्टनि मानसिफोराबो माने बेफोरबायदि माने NOC खौ माबाखौ होबथानो हानाय नङा आरो आं डाइरेक्ट बुंखायो आरोना। BNES खौ माने होबथानो हानाय नङा आरो लोगोफोर। आं बेखौ डाइरेक्ट बुंना लाखायो आरो जेनेबा बेयो माने एकदम माने ओरैबायदि माने एकदम जेखौबो थांलाय फैलाय माने एकदम बिराद मेन रड नालाय जेनेबा हाइवे मेन रड बेफोराव माने बेबायदिनो टेम्पारलि औवानिफोरा जाया आरो माने बेबायदिखौ माने एसे मोजाङै खालामनांगौ जिबायदि खालामदों। माने बेखौनो आं बुंनो सानोखि दा BNES खौ दा जोंहा ओरैबायदि माने बिग आपडेट 163 माने गाइडलाइनखौ होदों नङा होमबा लोगोफोर। सानै मानसिजों बाइक गंसेयावबो गाखोजाया होननानै बुंदों आरोना लोगोफोर। मोनाबिलि समाव माने टर्च लानानै गिदिंजाया होननानै बुंदों। लोगोसेयै हमनानै ला बे सेक्रेटारिनि गेटखौ जेनेबा गेटनि सिगांफोराव जेनेबा माइकफोर दामनो मोना होनना बुंदों। जेनेबा खोमायाव हेडफन लानानै गिदिंनो मोना होननानै बुंदों। बेफोरखौ आं बारा साबजानो मोनदियासै। जेनेबा हमनानै ला सानै साथामजों माने जथुमनानै बाथ्रा खोथा रायलायनायखौबो जेनेबा बन्द' खालामदों। जेरै हमना ला कर'ना भाइरास समाव जेनेबा जों मास्क गाननानै जेनेबा सानै बाइकआव गाखोनो मोनामोन। लोगोसे हेलमेट गानाबाथ' जेनेबा जोंनिनो हेलमेट गानोबाथ' जोंनि मोजां खोथा जेनेबा सेफटि जायो। आं माने बेखौसो बुंनो सानोखि बे माने BNES खौ माने जोंनि बे सोलिबाय थानाय दा जोंहा एकदम नाजानांगौ बायदि दा जोंहा NOC खौ हरनो बा पास खालामनायखौ जोङो माने राजा लामाजों होबथानायाव माने एसे माने बेरेखायै सिगां माने फार्स्ट खामानिखौ मावग्रोना होनाय बायदि मोनो आरो जेनेबा होबथानो नाजानाय बायदि मोनो आरो दै मोनसे माने गोदान माने गाइडलाइन दिहुनना होनाय बायदि आं सानना लायो आरो। लोगोसे जों बेफोरखौथ' उनाव बानायनो हागौमोन ना। जों बेफोरबायदि माबा BNES फोरा थायोब्लाथ' मोजां बा गावबा गावनि हारिनि थाखाय गावबा गावनि जिल्लानि थाखाय नङाबा बेफोरबायदि माने मोनफा मोनफा खालामनो हायोबाथ' मोजां। लोगोसे आङो बारा साबजानाय मोनाखै बेखौ माने बे जोंनि दा जों नाजाबाय थानाय बुस्थुखौ माने एसे माने होबथानाय बायदि मोननाय मोनदों आरो दै। लोगोसे हमनानै ला सरकारनि जिखुनु माने अफिसफोराव जिखुनु सरकारनि जिखुनु बिनि हानि जिखुनु बुखुला खालायोबाथ' बेयाव गाइडलाइन थायो आरो जों एसे एला मिथियो। बेफोरखौ जों माने एसे माबाना लादों। खिन्थु बेयाव माने 163 माने BNES खौ माने गाइडलाइनखौ माने नोंथांमोना हाजोबायखौ माने एसे सिन्था खालामनो मोनदों माने आं। बांसिनानो नोंसोरनि डिपार्टमेन्टनि मानसिफोरानो गाबोन समफोरनो एसे गोरोन्थि मावना जागोन। आंखौ डाइरेक्ट मिथिखायो आरो दै। लोगोसे माने बेलेगखौबो माने बारा नारसिनद्रायबाबो जाया। खिन्थु बै मोनसे माने BNES खौ दा नोंथांमोना एकदम ओरैबायदि ताग्रा गाइडलाइन खालामदो
नोंथांमोनाथ' मिथिखागोन भिडिअनि थ्रुयै नुखाबायबो जानो हागौ माने बेफोरखौ माने जोंहा बै माने 6टा जनबस्तिनि NOC हरनायखौ जोंहा साक्सेसफुल जाखांनायनि उनावसो माने BONC गेटखौ माने नोंसोरो बा इफोरबायदि माने माबाखौ गाइडलाइनखौसो बानायनो हागौमोन आरो लोगोफोर दिनै भिडिअखौ आं एसेबां फोजोबो लोगोफोर आंनि बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थिनि थाखाय निमाहा होगोन मिजिंथिना थाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों।